अल इंडिया रेडियो गुवाहाटी रेडियो सेन्टार बर' आयदानि मेथाइ रोजाबगिरि रजिता बर' रामसियारिया 43 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। तामुलपुर जिल्लानि नतुन हावली गामिनि चुरेन रामसियारिनि अनजालि बिसि रजिता बर' रामसियारिया रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो गोब्राबै हार्ट आरो किडनि गाज्रि जानाय बेरामजों जुजिनानै दंमोन। फिसाय चुरेन रामसियारिया अनजालि बिसि रजिता बर' रामसियारिनि बेरामखौ फाहामथाय होबोदोंमोनब्लाबो गोबां नाजासेयावबो थैनायनिफ्राय बासायनानै लाखिनो हायाखिसै। बिथां रजिता बर' रामसियारिया उन्दै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोदोंमोन। 2000 मायथाइयाव अल इंडिया रेडियो गुवाहाटी बर' आयदायाव अडिशन होनानै पास खालामदोंमोन। बिनि उनावनो बिथाङा अल इंडिया रेडियो गुवाहाटी रेडियो सेन्टाराव मेथाइ रोजाबबोदोंमोन। फैयै फैयै बिथाङा हार्ट आरो किडनि गाज्रि जानाय बेरामजों जुजिनानै दिनै बेलासिनि 3:30 रिंगासोआव गावनि न'आवनो जोबथा हां हगारो। बिसिनि अबथिरा रुंसारि जानायाव फिसाय चुरेन रामसियारिया लाख'हायै दुखुजों बिसिनि गोथै सोलेराव बिलिर बिलिर गाबदों। किडनी देमदोंमोन ओमफ्राय हार्टनि डक्टरनाव नायदोंमोन? डक्टरनाव नायबाय बहुद सम नायबाय डक्टरनाव। फार्स्टआवनो एडमिट खालामनाय जादों सस्ति मेडिकेलाव। बेनिफ्राय खेबसेयाव हामबाय होनबाय, ओमफ्राय रिलिज हरबाय जोंखौ। रिलिज हरबाय ओमफ्राय चेकआपआव मोजाङै थांबाय थाबाय। चेकआपआव मोजाङै थांबाय थाबाथाय आरो उनाव चेकआपनि उनाव आरो मुलि सानसे जानो गेप्स थादोंमोन आरो बे गेप्स थानायावनो बेरामा आरो जाफिनदों। ओमफ्राय जाफिननायाव आरो खेबसे सस्तियाव लांबाय, डाबल एडमिट जाहैदों। ओमफ्राय बे खेबाव माने सानसेल' लाखिनानै हगार हरदों आरो सस्तिनिफ्राय। जेबो बेराम गैला, किडनियाबो मोजां जाबाय, ओमफ्राय आरो हार्टआ एसे हामनो दंबावो होनना बुंदोंमोन आरो। ओमफ्राय जों सानबाय मा बेबायदिबा बिराद इन्टारेस्टआव फैबाय आरो जों न'आवनो फाहामसिगोन, जिहेतु डक्टराबो बुंखादों जे न'आव मुलिखौ जाबानो हामगोन होननानै बुंनायलाय जों लाना फैबाय। ओमफ्राय लाना फैनानै आरो माने फिन जाफिनबाय आरो। बेसे गोबाव जाखोमोन बेमार जानाया? 1.5 माससो जाबाय। 1.5 माससोल' जादोंमोन? सिगांनिफ्राय एसे एला दंखाबाय थायोमोन, ओरैनो ट्रिटमेन्ट फिसा खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय GMC आव लांबाय। GMC आव लांनानै दाख्लै 15 तारिखआव रिलिज होबाय। 15 तारिखआव रिलिज होनानै ओमफ्राय आरो जों फैबाय मैया माबा जानानै 15 तारिख मैया 16 तारिख गोलैबाय। ओमफ्राय मैया एसे जाफिनदों आरो ओंखाम एसे जादों मैया फुङाव। ओमफ्राय थिग बेबायदिनो नाग्रिजुलि बे माबायाव मेडिकेलाव लांदोंमोन आरो सरकारि मेडिकेलाव। माने मासनि सप्तानि बिजि दङमोन नालाय, बे सप्तानि बिजिखौ माने GMC निफ्राय लिरना हरखादों जे सप्तायाव ला होननानै। ओमफ्राय होनाय जाबाय मैया। होनाय जाबाथाय गारियाव बुंबोबाय थादों आं देहाखौ एसेबां थिग मोनाखै होननानै। मानो? आं बुंदों नों ओंखाम जायैनि थाखायनो दुरबल मोनदों, जेबो सिन्था खालामनाङा, न'आव थांना जाहैगोन। ओमफ्राय बेबायदि बुंबाय आरो बुंनानै न'आव जिथिया मोनहैयो होमबाथाय ओंखामबो जाया जेबो जाया, मुलिबो जालिया जाहैबाय। बारा जाबाय। ओमफ्राय बारा जानानै आं आरो फन बैनायजों आंजों डाइरेक्ट डिसिसन लाबाय आरो GMC आव डाइरेक्ट लांनो होननानै, आरोबाव नारायना मेडिकेलाव लांनो होननानै डिसिसन लाबाय मैया। ओमफ्राय मैया लांबाथाय ओमफ्राय नारायना मेडिकेलाव माबा सानखो, ओमफ्राय लाखिला ओरै जाहैबाय आरो बेयाव जों हानाय नङा, डाइरेक्ट GMC आवनो लांफिन होननानै। ओमफ्राय बेमारिया बुंबाय आरो आं GMC आव थांला, नांगौबा न'आवनो थैसिगोन आंखौ लांनांला, आं GMC आव थांखाया, मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै होननानै। ओमफ्राय लाना फैबाय। ओमफ्राय आंबो बुंबाय आं नाग्रिजुलियाव लांला, ओरैजों खदालपारायावनो आं न'आव डाइरेक्ट लांखानोसै, गाज्रि मोनना बैनायमोन नोंसोरो होननानै। ओमफ्राय बैनायमोनाबो जेबो सानाखै आरो लांदो होनबालाय ला। ओमफ्राय लाबोबाय, लाबोनानै मैया हराव एसे ओंखाम जादों, जानानै ओमफ्राय हरनि मथा मथि 2टासो जादों। हरनि 2टासो जाबाथाय उन्दुलांबाय आरो 2टासिम बाब्राबदों ओंखाम जानानै। गोमानाया दासो गोमादों। ओमफ्राय दा मथा मथि खैथा जाखो आं बेमारिजों थाफानायाव आं जेबो उदिस मोनासै आरो टाइमखौ। ओमफ्राय दा बेलासियावसो बेलासि, ओमफ्राय फुंनिफ्राय ओरैनो दंबाय थायो, रायलायबाय थायो जोंजोंनो,
रायज्लायबाय थायो मोजाङै आं ओंखाम जानो होबाय दसे उनाव जागोन र' बेबायदि बुंबाय आरो ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारदों होनना बुंबाय गावनो उन्दु होनबालाय हराव मेगन मोदै जानाखाय माने उन्दुनो ओंखारदोंबो जानो हानाय होननानै आं उन्दुनो थाबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि आं संजोब्बाय मोजां फाहामथाय होनो हायासै रांखावरिनि आंखाल ओमफ्राय बेबायदि माबानानै ओंखाम ओंख्रि संनानै आंनो माने संजोब्बाय आरो संजोबना दा बेमारिनो सामसनैल'सो दौनो हादों आरो फोजा सिखारा बिसिनानिफ्राय सामसनै दौदों ओमफ्राय बिनिफ्राय जाखादो आरो ओमफ्राय मा फिसामोनखौबो ओंखाम जानो होबाय बिसोरबो जायासै आइ जायाबा जोंबो जाया नोंसोर बयबो जाबासो जोंबो जागोन ओरै जाबाय आरो दासिमबो ओंखाम जायाखै आंनि आबौ सासे आंगो आबौ जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै गोबाव बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जानो गोनां जाबाय आरो बिथाङा बर' हारिमुनि सासे मेथाइ रोजाबगिरिमोन 2000 सनाव रेडिअ' बेवहाय अडिसन होनानै पास खालामदों बेनिफ्राय गोबां मेथाइबो होदोंमोन आरो बिनि उनाव बिदिनो हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव थाबाय बिनि उनाव माखासे बिदिनो फिसा फिनला बेरामाव गोलैबाय थादोंमोन मानसिया दा बिदिनो नायबाय थानाय जादों नाथाय उनावहाय फैयै सिङाव जोङो दा गिदिर बेबायदि जानानै दङ जोंबो मिथियामोन जोङो थांनाय मास मोनथामनि गेजेर सिगां जोङो मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय जोङो मेडिकेलाव लांनानै गासै अल बडि टेस्ट खालामनानै जोङो नायबाय अब्ला किडनिनि फेलनि मोनसे रिपर्ट बिदि ओंखारबाय बेनि उनाव माने लिभाराबो बेनिफ्राय हार्टनि मोनथाम ओंखारदों बेनि उनाव थेवब्लाबो जोङो जेसे हायो नाजाबाय थादों जोबोद माने खस्थ'नि गेजेरजों रांखान्थिनि हालोदाबो मोजां नङा न'खरनि हालोदाबो मोजां नंखाया दा बे हिसाबै जोङो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बेखौ फाहामनो थाखाय नाजाबाय थादों नाथाय जोङो बेखौ लाखिनो हायाखिसै दा बेयो जोंनि थाखाय गेदेर मोनसे सुख'हायै जोंनि दुखु थालांबाय फ्राय माने बारा नङा 33-34 बैसो बिदि जादों बिनि बैसोआ खम बैसोआव बियो माने जिउ गोमानो गोनां जादों बिथांनि रोजाबलांनाय मेथाइफोरखौ फोरमायनो हागोन नामा मेथाइआ आं बिदि गोसोआव गैया माखासे मेथाइ दङ इउटुबफोराव हरोबा मोनगोन दाखालि जोंनि फंबाय सासे मोनसे माने वाट्सएप ग्रुपआव शेयार खालामदोंमोन आरो बिनि जि मेथाइ रोजाबनाय लास्ट समाव आं बिनि मेथाइ खोनासंनानै जोबोद गाबदों आरो बिनि जि मेथाइ आंनि फंबाया शेयार खालामदों सासे आमाइनि फिसाला बियो सबसे बिनि दुखुनांथाव मेथाइखौ फोजावदों बियो आं हारसिंनो न' सिङाव जोबोद गोबाव गाबखोमादों बिनि बे मेथाइखौ शेयार खालामनायनि उनाव बेखौ बिनि बेराम जानानै थानाय समाव खोनासंनो गोसो गैयामोन नाथाय खाफालानो बेनो खोमा बिनि जोबथा माने सबसे दुखुनांथावसिन मेथाइ बेखौ आं खोनासंनो मोनदों गुबुन मेथाइफोरखौ आं खोनासंनो होननानै नागिरदोंमोन नाथाय मोनाखिसै आंबो सानसे माने मेंनायजों नागिरथ'ला थानानै खोनासंनाय जायाखिसै दा बिदिजों दिनै सासे रेडिअ' महरगिरिमोन जोङो जोबोद गोसोआव आसा दंमोन जोंनि असे बिब' हिसाबै इयुनाव बियो माबा मोनसे बे लेभेलजों हयथ' गिदिरथार मानसि जानो हायाबाबो बर' हारिनि गेजेराव सासे माबा मोनसे जाहैनो हागोन खोमा बेबायदि मिजिंआ जोंनियाव दङमोन आरो नाथाय बियो दिनै आस'खान्थि नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन
बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360